प्रमद बर'आ गासै बर' रायजो राजाखौनो लानानै बेसेबांबा गिदिर समायखिरा होनायखौ थेर बेथेर सिफायनानै थगायलांबाय जायखौ बुङो फरायसा आफाद बे फरायसा आफादा माब्लाबाबो राजनितिकनि बेलायाव आगान दाहो আগ্ৰাবাম মহিলাৰী ডাঙৰীয়া যদি উদ্দেশ্যটো প্ৰমোদ বড়ো হাতাওয়ে হয় এটোটো ভাল কথা তেখেতে মোৰ লগত লাগি থাকক মোৰ উদ্দেশ্যটো হাগ্ৰামা হাতাও নহয় हाग्रामा महिलारिनि उद्देश्यआ प्रमद बर' हाथावब्ला प्रमद बर'नि उद्देश्यआ हाग्रामा महिलारि हाथाव नङा होननानै बुंदों दा नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय किसुमाना नुखाजोब्बाय आरो किसुमाना नुवाखै नाथाय बे भिडिअनि गेजेरजों आं गोबांथार माखासे खोथा बुंगोन जोंनि बर' ओनसोलनि बा बर' हारिनि थाखाय बा जोंनि बर'नि आफादफोरनि सायाव दिनै आङो एडभान्सलि एसेबाबो फोसावखानो सानदों जोबोर गिदिर मोनसे माने खौरां होननानै बुंनो गोनां जायो जोङो मानो होनना बुङोब्ला दिनै जोंहा बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाबोखांनायनि उनाव शान्ति सुक्ति एग्रिमेन्ट खालामनानै लाबोखांनायनि उनावबो फिन जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन अर्थात एबसुआ सोमावसारफिननो थाखाय बा धर्नाखौ गोख्रों खालामफिननो थाखाय बे जानुवारि मासावनो माने दिन थारिखखौ फोसावफिनबाय दा बबे दिन थारिखखौ लादों आरो बबे जायगायाव नोंथांमोननो आङो जोबथारनायाव फोरमायगोन नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ इम्परटेन्ट साननानै जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय आरो जोबथारनायावसो सोर मा सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो सोर नोंथांमोना नैबे फैबाय थानाय धर्नायाव एबसुनि हाबाफारियाव जायफोर बिथांमोना बाहागो लानो सानदों आरो जायफ्रा बे बाहागोखौ मोजां मोनो बा बे हाबाफारिखौ लाथारनांगौ होननानै सानदों नोंथांमोनाबो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन आरो जोंनो बे धर्ना हाबाफारिखौ थारैनो नांगौना नाङा आरो एबसुनि जांख्रिथायखौ जोंनो नांफिनगौना नांफिना नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय खिन्थु मोनसे खोथा जोङो खुसि मोननो नाङा बा रोंगो मोनखांनो नाङा जे दिनैनि दिनाव एबसुआ मानि खारनाव धर्ना रेलिखौ लाफिननो गोनां जादों होनना बुङोब्ला आं सिगाङावनो एसे फोरमायनि दिनैनि दिनाव एबसुआ मानि थाखाय धर्ना रेलिखौ लाफिननो गोनां जादों होनना बुङोब्ला आंनि मोनदांथियाव ओरैबायदिसो दिनै जोंहा बिटिआर एकर्डजों बा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनाया सुस्रांजोबजानाय नङा बे हिसाबै जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियना नैबेखौ मोनसे सानखांनाय फैदों आरो बेजोंनो लोगोसे एबसुआ माने मोनसे गिदिर थिरांथा लानानै फैदों आरोखि डिस्ट्रिक्टर मसलपुर আৰু ইফালে খালবাৰীৰ মাজত এটা সকলৰ কাৰণে এটা কেন্দ্ৰ হয় সো এটো সৰু এটা টাউনশিপ ইয়াত আছে তো হেতু ডেভেলপ কৰাৰ কাৰণে ইয়াৰ সচেতন ৰাইজে বিভিন্ন সময়ত বিভিন্ন অনুষ্ঠানৰ কথাবিলাক কৈ আছে আৰু পৰ্যায়ক্ৰমে ইতিমধ্যে এটা ভাল স্মশান নাছিলে স্মশানৰ নিৰ্মাণ কাম আৰম্ভ হৈছে লক্ষ্মী মন্দিৰটো বহুত পুৰণিয়া লক্ষ্মী মন্দিৰ তো ইয়াত এই বছৰ 50 লাখ টকা দিয়া হৈছে লক্ষ্মী মন্দিৰটো সুন্দৰকে নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে ইফালে টাউনৰ ড্ৰেন আছিল ড্ৰেনৰ কাম হৈ গৈছে টাউন কমিটিৰ এটা অফিচৰ কাৰণে দিয়া হৈছিল হেতুকো মই কৰি দিম অসম সাহিত্য সভাৰ কাৰণে ইয়াত এটা প্ৰাথমিক এটা অফিস আছে হিটো আমি স্যাংশন কৰি দিলো আৰু তেনেকুৱা কিছুমান অনুষ্ঠান আৰু আছে আৰু ডক্টৰ ভূপেন হাজৰিকা ভাৰতৰত্ন ভূপেন হাজৰিকা দেৱৰ এটা প্ৰকল্প ইয়াত হ'ব ইয়াৰ কাম চলি আছে আৰু কলেজখনতো বিভিন্ন আঁচনি এবাৰ আমি লৈছো গতিকে জালাখন উন্নত কৰি প্লাই ইয়াত বসবাস কৰা সকলো অসমীয়া বড়ো যিখিনি জনগোষ্ঠী আছে সকলো যাতে জালাটো কেন্দ্ৰ কৰি আমাৰ সমন্বয় আমাৰ উন্নয়ন সকলো কামখিনি হ'ব পাৰে এইকাৰণে জালাৰ ডেভেলপমেন্টৰ কাৰণে কিছুমান কাম হাতত লোৱা হৈছে মই আশা কৰিম এই কামখিনি আমি সঠিক সময়ত সম্পূৰ্ণ কৰিব পাৰিম ইউপি চৰকাৰে যেটো ভিজন ডকুমেন্ট বনাইছে ইয়াক স্যাৰ কি এখন নিৰ্দিষ্ট হৈছে ভিজন ডকুমেন্টটো শৰ্টলি ক'ব পৰা নাযাব এটো মানে হৈছে কি স্বাধীনতাৰ পিছত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ আশা আকাংক্ষা বিলাক লৈ প্লাই এই ভিজন ডকুমেন্টটো কৰা হৈছে এই সময়ত সন্মুখীন হোৱা বিভিন্ন সমস্যাবিলাক ভিজন ডকুমেন্টত আছে গতিকে সমস্যাখিনি কেনেকৈ সমাধান কৰা যাব আৰু অনাগত দিনত এই জনগোষ্ঠীটো কেনেকৈ আগবাঢ়ি নিয়া হ'ব প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ বিকশিত ভাৰতৰ যেটো এটা ডিজাইন ইয়াৰ লগত সংগতি ৰাখি এটো কৰা হৈছে যাতে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠী পিছ পৰি থাকিব লগা নহয় আমাৰ অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠীক নিজৰ অস্তিত্ব পৰিচয় ভাষা সংস্কৃতি লৈ আগবাঢ়ি নিয়াৰ কাৰণে এটা ৰোড মেপ ইয়াৰে মেইন ডিজাইনটো যেটো হাতপুতি আছে কাম কৰাৰ কাৰণে হেতু হল ভিজন ডকুমেন্ট আগ্ৰামা মহিলাৰী প্ৰমোদ বড়ো হাটাও অভিযান চলি আছে মই ধন্যবাদ জনাইছো আগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া যদি উদ্দেশ্যটো প্ৰমোদ বড়ো হাটাওয়ে হয় এটোটো ভাল কথা তেখেতে মোৰ লগত লাগি থাকক মোৰ উদ্দেশ্যটো আগ্ৰামা হাটাও নহয় মোৰ উদ্দেশ্যটো হৈছে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণৰ উন্নয়ন স্যার আগ্ৰামা মহিলাৰী কত বছৰ শাসন কৰা আপোনাৰ 4 বছৰ শাসন কাল কি পাৰ্থক্যটো কি দেখি কৰাইছে মাৰ্চত আমি আমাৰ চৰকাৰী ভিজন ডকুমেন্ট দিম যেতিয়া আপুনি এটা কথা স্পষ্ট দেখা পাব তেখেত সকলৰ 5 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰ তেখেত সকলৰ 17 বছৰ আৰু আমাৰ 5 বছৰ
কি কাম হৈছে ইয়াৰ সেপাৰেট এনালাইসিস আপোনালোকে মাৰ্চ মাহলৈকে ৰখক। মাৰ্চ মাহত আমি ভিজন ডকুমেন্টত দেখাই দিম। আৰু মই এটা কথা কৈছো, বিটিচি পুনৰ চৰকাৰ গঠন কৰিব 25 আৰু ইপিনে চৰকাৰ যি দুৰ্নীতি কৰিছে তাৰ ফাদিল কৰিম বুলি কৈছে। শুভেচ্ছা জনাইছো। अब्लाथ' दायो नोंथांमोना भिडिअखौ निश्चय नुखाजोबनानै बुजिनानैबो मोनबाय प्रमद बर' सारा मा बुंदों। आं दा बे बिथिंनि गेजेराव बेखौसो बुंनो सानदों। प्रमद बर' सार बिटिआरनि CEM मानगोनां खर' गिदिर प्रमद बर' सार बा बिटिआरनि सासे बिफा, बिटिआरखौ बेंगिरि नङा होमबा? दिनै नोंथाङा एबसुआव थानानै बा एबसुनि आफादगिरि जाबोनानै न' बड'लेण्ड नरेश होननानै सोमावसारबोनायनि उनाव बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाना फैबाय। बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाना फैखांनायनि उनाव दिनै फिन खेब बे बिटिआरनि एकर्डनि गेजेरजोंनो गोबां बर'फोरनि जेंनाफ्रा जोबस्रांलांगोन होननानै, बर' बिमानि मेगननि मोदैफ्रा जोबस्रांलांगोन होननानै नोंथाङानो रोखा रोखा बुंदोंमोन। दिनै नोंथाङा बिटिआर एकर्डखौ लाबोनायनि उनावबो फिन खेब अल बड' स्टुडेन्ट इउनियना मानि खारनाव दिनै धर्नानि रेलि एबा दिन थारिख फोसावफिननो गोनां जादों? हा मा हिसाबै? नोंथाङा मिथिगौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोजोन गोरोबथा जायाखै। नोंथांमोना मिथिगौ बिटिआरनि जिथुनाखि गोजोन सुक्ति, बे सुक्तिया मोजाङै जायाखै होननानै। नाथाय नोंथांमोनहा गोबांथार खोथा लाखोमानानै दोनदों, गोबांथार खोथा सिखोमानानै दोनदों। मानोना जायनि जाहोनाव नोंथां बायदिया सासे बिटिआरनि CM जानो थाखाय बा गावनि गादिखौ लानो लुबैनायनि जाहोनजों बा प्रमद बर' नोंथाङा हाग्रामा महिलारिनि सिटखौ माब्रैबा सेनो हागोन, नैबे खेत्रनि दारैसो नोंथाङा दिनैनि दिनाव बिटिआरखौ एकर्ड खालामनानै लाबोदोंमोन। मानोना नोंथांनाव माब्लाबाबो गैयामोन जे, बे नङामोन जे नोंथांनि धर्ना हाबाफारि एबसुखौ लानानै बा बर' रायजो राजाखौ लानानै धर्ना रेलि खालामबाय थानाय, होसिखावबाय थानायफ्रा नोंथाङा हारिनि थाखाय माब्लाबाबो साननाय होननाय सेन्टिमेन्ट गैयामोन नोंथांनि माइन्डआव। नोंथाङा हाग्रामा महिलारिनि थाखानाय बिटिसिखौहाय माब्रैहाय गावनि नामाव खालामनानै लानो हागोन आरो थाखानाय बिटिसिनि जिथुनाखि CM हाग्रामा महिलारि बिथांनि सिटखौ माब्रैहाय सेनानै लानो हागोन, नैखौसो नोंथाङा माथा मारिबाय थायोमोन आरो हर सान जाया लोङा सानबाय थायोमोन नङा होमबा? दिनैनि दिनाव नोंथांनि बिटिआर एकर्डआ जुदि थारैनो रोखामोनब्ला, थारैनो बिटिआर एकर्डजों बर' बिमाफोरनि मेगननि मोदैया हुगार जानायमोनब्ला एबसुफ्रा फिन खेब मानि खारनाव धर्नानि रेलि फोसावफिनखो? एबसुहा जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियना मानि थाखाय फिन खेब गोदान हाबाफारि सानखांफिननो गोनां जाखो? मानि खारनाव दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियना खस्थ' खालामफिननो गोनां जाखो? अल बड' स्टुडेन्ट इउनियनजों दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियना जांख्रिखांनाय लोगो लोगो गासैबो दुलाराय रायजो राजा बर' फिसाफ्रानो जांख्रिखांफिननो गोनां जागोन। गासैबो बर' रायजो राजाफ्रानो खस्थ' भुगिफिननो गोनां जागोन। बेखायनो नोंथांमोनहाबो सोरबाफोर मिथिबा थाल्ला थुल्ला फोसावनानै होदो। आं बेखौसो नेयो बा बेखौसो कुइसन खालामो जे बिटिआर एकर्डजों गोजोन गोरोबथाया गोजोन महरै जायाखै बा मोजां महरै जायाखै होननानै नोंथांमोनहाबो सोरबाफोर मिथिनानै दंब्ला क्लियार खालामनानै होदो। दिनै जोङो बेयावनो मिथि मोनो, बेयावनो बुजि मोनो। दिनैनि दिनाव एबसुआ धर्नानि हाबाफारि लाफिननाय लोगो लोगो जों दुलाराय बर' रायजो राजाया बेयावनो हमदांनो हायो जे जोंहा बिटिआर एकर्डजों जेबो गोजोन गोरोबथा जायाखै आरो बे बिटिआर एकर्डआव जेबो गैमारा। अर्थात बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोङो जिर'सो मोनबोदों, जिर' होननानैसो जों साननानै लानो गोनां जायो आरो दुलाराय बर' रायजो राजाया मिथिफिननो गोनां जायो आरोखि। मानो होनना बुङोब्ला दिनै जुदि थारैनो बिटिआर एकर्डआ गोनांथारमोनब्ला, बिटिआर एकर्डजों जुदि गासैबो जेंनाफ्रा जोबमारमोनब्ला एबसुआथ' जोंहा फिन खेब आरो धर्ना रेलि हाबाफारि लाफिननो गोनां जायामोन। आरो दहाय आं बुंदोंमोन ना, दुलाराय बर' फरायसा आफादा बे जानुवारि मासनि बेसेबां थारिखआव आरो बबे दिनाव आरो बबे जायगायाव बे धर्ना हाबाफारिखौ लादों होननानै दा आं नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा अर्थात अल बड' स्टुडेन्ट इउनियना जोंहा नैबे जानुवारिनि 8 थारिखआव बा 8 अक्ट'आव 8 थारिखआवनो जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि हेड काउन्टाराव धर्ना हाबाफारि लानायखौ फोसावदों बा थि खालार गायसनखाबाय बिथांमोना, थि खालार गायसननायनि गेजेरजों फोसावनानै होदों आरोखि। दा बेखायनो जोङो बेखौनो साननांगोन जे जुदिहाय एबसुआ बा दानि जिथुनाखि सोलिफुबाय थानाय बा जि माइन्डखौ लानानै सानखांफिननो हानाय अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेनगिरि बिथांमोन, नोंथांमोनहा बे बाथ्राखौ सानखांफिननानै जुदि बे धर्ना हाबाफारिखौ लाफिनदोंब्ला बे जोबोर मोजांनि बाथ्रा होननानैसो आं सानो। मानो होननानै बुङोब्ला जों बेजोंनो फोरमानखौ मोनो जे जोंहा जानानै थांनाय बिटिआर एकर्डआ माने गोजोन सुक्तिनि मुङै जायाखै आरो बे बिटिआर एकर्डजों
बर' रायजो राजानि जेंनाफ्रा जोबस्रांलांनाय नङा होननानै जों सानदों। बेखायनो नोंथांमोनहा बेखौबो गोथौ मेलेमजों सानखांफिननो हानानै जे दिनैनि दिनाव नोंथांमोनहा माने धरनानि रिलि हाबाफारिखौ लाफिनदों, बेयो जोबोद साबायखर आरो जोबोद मोजां। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननाय जासिहरो। मानोना जोङो बयबो जोंनि बर' हारिनि थाखाय गाबनाय दङब्ला, बर' बिमानि थाखाय मोदै दङब्ला जोङो फिन खेब जोङो सोमावसारफिननो गोनां जाखागोन। बेखायनो जोङो माब्लाबाबो रावबो फावसायनानै थानो नाङा, जोङो जेननानै थानो नाङा। जोंनि मोननांगौ मोन्थायखौ जोङो डिमान्ड खालामबाय थानांगोन, बिबायनो थानांगोन। मोनागौमानि जोङो संग्राम खालामनायखौ माब्लाबाबो दागार। मोनसे समाव जोंहा दङमोन दुलाराय बर' रायजो राजानि गेजेरावनो जोंहा हाथियार लानानै सोमावसारग्रा एनडिएफबिनि बिदा फंबाय, आंगोनि बिब' बिनानावमोन। बिथांमोनहाबो दिनै सरकारनि नंखाय फाव फान्दायनायजों बा थगायनायजों लेंहर जानानै हाथियार गथायजोबनो गोनां जाबाय। दिनै हाथियार गथायनानै 5 बोसोर जालांबाय। बुंनो थाङोब्ला बे 5 बोसोरनि गेजेराव मा खालामनानै होनो हाखो जोंनि एनडिएफबि बिथांमोननो? एनडिएफबिनि बिर जोहोलावजो मोननो मा खालामनानै होनो हाखो? जेबोथ' खालामना होनो हायाखै। बेराफारसे केसफोरखौबो फोजोबना होनो हायाखै। दिनैसिमबो बिथांमोना सोरबा बायदिया थालिर फाननानै, सोरबा बायदिया बोरमा दाउ अमा फाननानै कर्ट कासारि गानांगासिनो दङ। बेफोरखौबो दिनैसिमबो जोंनि थाखानाय सरकारा बा बिटिआर सरकारा दिनैसिमबो मोजोमसेबो अननाय होआखै, नायसनाखै। अब्ला सोरनि गोसोआव दुखु मोना जानो? दिनै एक्स ग्रेसियानि बिथांमोनहा, मार्टियार न'खरनि बिथांमोनहा मोननांगौ मोन्थायखौ मोनफुंनो हायाखै। जायनि जाहोनाव अब्ला जोङो दुखु मोनाब्ला माखौथो जों दुखु मोनबावनो? बिनिफ्राय आरो देरसिन थगायसुला होननानै बुङोब्ला सोर दंबावो प्रमद बर'नि अनगा? दिनै प्रमद बर'आ गासै बर' रायजो राजाखौनो लानानै बेसेबांबा गिदिर समायखेरा होनायखौ थेर बेथेर सिफायनानै थगायलांबाय। अब्ला जों बेयावनो मिथियो दिनै फिन खेब जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियनाबो नैबे प्रमद बर'नि थगायनायखौ हमदांनो हानानै बा बुजिनो हानानैसो नैबे दायो जोंहा जानुवारिनि 8 थारिखआव धरनानि रिलि हाबाफारिखौ लादों होननानै जों साननो गोनां जायो आरोखि। जाय हक एबसुखौ आं दुखु मोनाखै, एबसुखौ जों दुखु मोननो हाया। अल बड' स्टुडेन्टखौ जोङो जेब्लायबो दुखु मोना, नाथाय किसुमान दैदेनगिरिफोरखौसो जों दुखु मोननो गोनां जानानै फैयो। मानो होननानै बुङोब्ला एबसुआ एबसु महरैनो थानांगौ, जेब्लायबो थाबाय थानांगोन। आरो एबसु आफादखौ जेब्लायबो बे जुगा बेलथायलांथों, थेवब्लाबो दा सिफायथों आरो सिफायनोबो हानाय नङा। बेखायनो जोंनि बर'नि लिडारफ्रा बा एबसु आफादनि दैदेनगिरिफ्रा दाथि महरै थानांगोन, गोसोफ्रा दाद जानांगोन, बिखा फोरदाननानै गावनि जिउखौ बावसोमनानै आवगायनांगोन। जोंनि मावनांगौ हाबाफारिफ्राव अरायसम बर' हारिनि थाखाय सिन्था सरसा खालामनो रोंनाय जानांगोन बा खालामनो हाबाय थानाय जानांगोन। बेखायनो जोङो जेब्लायबो फावसायनानै थानो नाङा। आरो जेब्लायबो एबसु आफाद होनना बुङोब्ला जों बयबो फोथायो। आरो एबसु आफादा जोंनि बर' रायजो राजानि थाखाय गेजेरनि मोनसे आफाद। बे गेजेरनि मोनसे आफादा ओरैबायदि जानांगोन, आंनि साननायाव गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। एबसु आफाद होनना बुङोब्ला जोङो अल बड' स्टुडेन्ट इउनियन, जायखौ बुङो फरायसा आफाद, बे फरायसा आफादा माब्लाबाबो राजनितिकनि बेलायाव आगान दाहो। खोनाबायना रायजो राजा नोंथांमोन? आं बेखौनो बुंदों, एबसु आफादा माब्लाबाबो राजनितिकनि बेलायाव आगान दाहो। मानो होनना बुङोब्ला दिनैनि दिनाव एबसु आफादा बा फरायसा आफादा राजनितिकआव आगान होनाय लोगो लोगो बारहावाफ्रा गुबुंले जानानै फैयो। दिनै एबसु आफादा राजनितिकआव आगान होयोब्ला मा जागोन मिथिबायना? बै राजनितिक दोलोनि बबेबा 2-3 हानजाया दावराव दावसि जायोब्ला, जुदि एबसु आफादाबो अलरेडि राजनितिकआवनो दंखायोब्ला, अब्ला बैसोरखौ दावराव दावसि जानायखौ सोर समाधान खालामगोन? बैसोरनि जेंनाखौ सोर फोजोबनानै होगोन? एबसुआबो जुदि अलरेडि राजनितिकआवनो थाखायोब्ला, बै बिथांमोननि गेजेराव दावराव दावसि जानायखौथ' समाधान खालामनानै होनो हानाय नङा। बिसोरखौ समाधान खालामनानै होनो थाङोब्ला नोंथांमोनखौ मा बुंगोन? बा बै एबसु फरायसा आफादखौ मा बुंगोन? बिथांमोना सोंखारिनो हमगोन। मारै होनना बुङोब्ला नोंथांमोनानो राजनितिकआव दङब्ला जोंखौलाय मा बुजायनो फैदों? नैबेफोरबायदि जागोन आरो। माने जोंनि बर'फोरनि गेजेराव दाङाबाजिया, दावराव दावसिया जोबनानै थांनाय नङा। बेखायनो आंनिफ्राय हाम्बल रिकुवेस्ट खालामहरो नोंथांमोननिसिम, जेब्लायबो बर' फरायसा आफादा इयुन संसारनि थाखाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावनायखौ जेननानै दाथा आरो फावसायनानै दाथा।